क'क्राझार सहरनि बिखायाव थानाय आर.एन.बि देहा फाहामसालिखौ मेडिकेल कलेजजों सरजाबनो थांखि लानायखौ क'क्राझार जिल्ला एबसु, बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो अल आसाम ट्राइबेल संघआ गोख्रों हेंथा होदों। बर'नि आफादफ्रा जथायै सरकारनि थांखि लानायखौ हेंथा होनानै दिनै क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखानि आखायाव गोसोखां बिलाइ गथायो। अदेबानि जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों गोसोखां बिलाइखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो दैथायहरदों। गिबियावनो रादाब फोसावगिरि नोंथांमोन बयनिसिमबो मोनाबिलि गाहाम हामलायनाय जासिदों। जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, ट्राइबेल संघ, बर' समाज, लोगोसे नबेल ससियेल फाउन्डेसन NSP जे मोनसे अर्गेनाइजेसन दं, बिथांमोनहाबो दिनै मानाव गेदेर क'क्राझारनि DC मेडाम बिथांनि दारै आसामनि मानिजाथाव चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो मेम'रेन्डाम जोङो दैथायहरदों। बे मेम'रेन्डामनि गेजेरजों जोङो नलबारि, नगाव आरो क'क्राझार मोनथाम जिल्लानि गंथाम सिभिल हस्पिटाल, बे सिभिल हस्पिटालखौ मेडिकेल कलेजाव शिफ्टिं खालामनायनि हेंथायै जोङो दिनै आसामनि चिफ मिनिस्टार मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो जोङो मेम'रेन्डाम जोङो दैथायहरबाय आरो बे मेम'रेन्डामनि गेजेरजों जोङो गोख्रोङै जोङो हेंथा खालामदों जे बर'फोरनि थै गोलोमदै बेजों लोगोसे जोंनि जे सारा क'क्राझार ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय सुजुग सुबिदानि थाखाय जाय गेदेमा बिथां रुपनाथ ब्रह्म बिथांनि नामै जे लुफुंजानाय सिभिल हस्पिटाल, बे सिभिल हस्पिटालखौ मेडिकेल कलेजजों सरजाबनायनि आसाम सरकारा जे थांखि लादों, बे थांखिनि सायाव जोङो गोख्रों जोङो हेंथा खालामदों। बेजों लोगोसे जोङो आसाम सरकारखौ जोङो खावलायगोन बिथांमोनहा मेडिकेल कलेजखौ थाबैनो बिथांमोनहा एडमिसन प्रसेसआनो जा बा बेयाव ट्रिटमेन्टनि जे प्रसेसआनो जा, जेखि बिथांमोनहा बे मेडिकेल कलेजखौ रान खालामनो जे पलिसि लादों, बे पलिसिनि सायाव जों बिथांमोननिसिम जोङो गोजोननाय जासिहरगोन, जों साबायखर जासिहरगोन। बेजों लोगोसे बेयाव मेडिकेल साइन्सनि थाखाय डक्टर फरायनांगौनि थाखाय बेयाव जेनाखि एडमिसन प्रक्रिया, बे बिथांमोनखौ बे पलिसिखौबो बिथांमोनहा थाबैनो लाथों। नाथायबा सिभिल हस्पिटालनि इनफ्रास्ट्राक्चार, मेसिन बा बायदि बायदि डक्टरफोरखौ बेयाव शिफ्ट खालामनानै जुदि बे मेडिकेल कलेजखौ रान खालामनो नागिरदोंब्ला जों बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों जेसेबांनाखि बेयाव दायो बाहागो लानाय आफादफोर जोङो बेयाव हेंथा दङ। उननि समावबो जोङो गोनां जायोबा उननि हाबाफारियाव जोङो सानै हयै जोङो हाबाफारिफोरखौ जोङो लागोन। राइट नाउ आसाम सरकारनि जे डिसिसन, बे डिसिसनाव जों बयबो सापर्ट गैया, जोङो हेंथा। आरो बेनि थाखायनो जोङो दिनै आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनिसिम जोङो मेम'रेन्डाम दैथायहरदों। চাওক, আমি ইয়াতে গোটেই সংগঠন এক হৈ কিনি আমি আমাৰ DC মহোদয়লৈ আমি এটা মেম'ৰেণ্ডাম দিছোঁ। থ্ৰু DC আমি দিছোঁ আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া তেখেতলৈ আমি এটা মেম'ৰেণ্ডাম দিলোঁ। আৰু আমাৰ যোনটো মেম'ৰেণ্ডাম তাত আমি ডিটেইলছকৈ লিখা হৈছে ইয়াতে যে ইমান দিনৰ পৰা আমি কোকৰাঝাৰ হাৰ্ট অফ দ্য কোকৰাঝাৰ টাউনৰ ভিতৰত এটা চিভিল হস্পিটেল ডেট ইজ অলছ' 200 বেডেড, আৰু এই চিভিল হস্পিটেলটো ইমান দিনৰ পৰা ইয়াতে আছে আৰু এইটো নামকৰণ কৰা হৈছে আমাৰ ফৰ্মাৰ কেবিনেট মিনিষ্টাৰ ৰূপনাথ ব্ৰহ্ম। তেখেতৰ নামত এইটো বহুত বছৰে বছৰে চলি আছে। হঠাৎ এইটো যেতিয়া আমি গমটো পালোঁ যে চিভিল হস্পিটেলটো শিফ্ট কৰি এই আমাৰ বেচৰগাঁও মেডিকেল কলেজলৈ সেইটো শিফ্ট কৰি তাৰপিছত তাতে সেইটো ফাংচন কৰা হ'ব, তেতিয়া আমি সকলোৱে দুখ পালোঁ। দুখ পোৱা কাৰণটো হ'ল যে আমি এইটো অঞ্চলত ইমান দিনৰ পৰা বাস কৰি আছোঁ আৰু এই অঞ্চলত ইমান ওচৰত আমাৰ চিভিল হস্পিটেল আছে, আৰু ইয়াৰে পৰা আপোনাৰ বেচৰগাঁও, দেৱৰগাঁও এৰাউণ্ড 10 কিলোমিটাৰ্ছ। আমি ৰাতিৰ
10 কিলোমিটাৰ্ছ আপোনাৰ দূৰত কেনেকৈ আমি গৈ কিনে ট্ৰিটমেণ্টটো কৰিম ইয়াততো আমাৰ টাউনৰ মাজত ইমান আমাৰ পপুলেশ্যন আছে সেই গোটেই সুবিধাটো আমাৰ টাউনৰ মাজতে হয় তে ইমান ভাল ওচৰত সুবিধাটো আমি এৰি ইমান ৰাতিত আমি কেনেকৈ ইমান দূৰত গৈ যাম তে সেইটো আমাৰ মনত আমাৰ কামিং জেনেৰেশ্যনৰ কাৰণে এটা প্ৰব্লেমছটো ক্ৰিয়েট হৈ আছে তে সেইবাবে আমি আমাৰ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীলৈ আমি আহ্বান জনাইছোঁ উই ৰিকুৱেষ্ট হিম ডেট আপোনালোকে যি ডিচিজন লৈছে সেইটো যেন আকৌ আপোনালোকে ইউ শুড থিংক অভাৰ ইট এণ্ড দেন আপোনালোকে যিহেতু কোকৰাঝাৰতে আপোনাৰ এই চিভিল হস্পিটেলটো তাতে থাকক আপোনালোকে নতুনকৈ ৰিক্ৰুটমেণ্ট কৰক নতুনকৈ আপোনালোকে মেচিন আনক ডক্টৰ আনক মেডিকেল কলেজলৈ আৰু মেডিকেল কলেজটো আপোনাৰ ইয়াৰ পৰা 10 কিলোমিটাৰ দূৰত থাকিব সেইটো আমাৰ কামিং জেনেৰেশ্যনৰ কাৰণে তাত এডমিশ্যন লোৱাৰ কাৰণে সেইটো ভাল नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन